हारिमु आरो सुबुं हारिमु सानथौआरि नोजोर। बेयो लाइमोन लिरगिरि गुनेश्वर औवारीनि गिबि सोरजिनाय गांसे रायथाइ बिजाब। बे बिजाबखौ आरिमुगोरा आरो आरिमु जालिया फरायसमनि बर' आयदानि फराफारिखौ नोजोर बोनानै लिरदों। गासै दों 24 रायथाइफोर दङ बिजाबाव। बिजाबखौ लिरगिरिया गावनो फोसावदों। बेसेना 200 रां। सोरबाफोर बिजाबखौ डाकनि जोहै लानो गोसोब्लाबो लानो हागोन। बेसेनखौ एकाउन्टआव सोनानै हरनो हागोन। लिरगिरि बिथांनि जानबुं अनजिमाया जाबाय 9101180021। रायखांनो गोनांदि हारिमु आरो सुबुं हारिमु सानथौआरि नोजोर बिजाबखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि बारग' फरायसा गौथुमनि 20थि गंगोना थुनलाइयारि जथुम्मायाव गाहाय आलासि धनन्जय ब्रह्मनि आखाइजों बेखेवनाय जादोंमोन।